जोंना माइआ दिनैसो बेसेबा गोबावजों फैदों आङो दुब्लियाव फैयो गोबावथारसैमोन बिराद गोजौ गोजौ थाइगाजोब्बाय नै जादोंआनो गावनो आन्था मोजां गोलाव गोलावथारनै एसे गोबांद्राय जादों खोमादां माइ गायनाया एकदम गावजों गाव जायगायानो थोलायला आरो नै बाब हांसोआबो आयौ बिसोरथ' माइखौ जायो बांगालफोरनि हांसो जागोन बेयो नै नायबाय थाथाव थाथावनो बिराद मोजांखा नै बिदां गोलावनो आं मैथासो लांफैदोंमोन नै प्लास्टिक लानानै मैथायानो गैला बोरमा जाजोब्बाय बैयावहाय बारियाव नायनानै फैखांबाय आं ओमफ्राय मैथा मोनैनि ओरै माइसो नायलाबायबाय आङो नै बिराद मोजां जाखादों आरोना नै बेयावसो दै गैयिखाय जिंखाय बेना रानबाय आरोना जायासै नै फिथाइयानो ओंखारासै बे दलरसेया दै मोनाना बेयाव दंग'नि दै मोना बेयावबो होमबाबो हाया गिसि आरो बेना नै अखा एसे मोनबानो बिराद मोजां जायो बिराद मोजां बिदिबाथाय आंहा नायबाय थानो लुगैयो नै मा फिथाइया बिदां गोलाव गोलावथार नै रनजित आरोखिना बेयो रनजित माइ सर आइ लोक्षि बिदिनो जानानै होबाय था बोसोरे नै ओमफ्राय नैबेबो आरो नैबे खावसेयाबो बेबो जादोंआनो हनै र' ओरै दंग' बारलांनानै एसे नायहैनोसै नै बेहाय नाबो मोनो ना गुरबा नै दैया फिसा रानथारबाय रावबो गुरथाराखैदां नाखौ आंसो गुरोमोन ओमफ्राय आंहा दा गुरथ'वाखै आरो दासान्दि आयौ हाब्रुआव गोदोबायसो नामा नै बेबो आरो जोंनिया ओंखारनो बिदां गोलाव गोलावथार नै सर आइ लोक्षि गारनानै हो बिदां गोलाव गोलावनो गाजोब्बाय दै एसे मोनल'बा आराम जागौमोन दै गैला थोबसेबो नै दंग'नि दैथ' मोनखाया नैबेयो गाखोआ आरोना बे गाहायजोंसो थाङो नालाय नै बेयाव ओंखारनो रोङासैलाय बेहायनो नै बजानैसोआ थांलायबाय रनजित माइ आरोना बे रनजित नै बिदांफ्रा गोलाव गोलाव जादों ओमफ्राय नैबे खायसेया मालायनिसो आरोना दस्रानि नैबेनिफ्राय नैबे जोंनि ओमफ्राय नैबे ओरै नायलांबावनोसै आङो एसे फैबाय नालाय फैबाय नै बिदिनो जायो जोंना दखर दाखार बे बोरि दै मोनथारिया बिदिनो नै बिदिनो जायो
बिसोरो ओंखारजोब्बाय। आरोना जोंना नैबेनिफ्राय दरसान जालायबाय। जोंनि नैबे दरसान जालायबाय नैबेनिफ्राय। औ बेबो मोनदां आं बावलायलांबायसो। बेबो जोंनिसो मोनदां बावबायसो आङो। बेबो फैदोंमोन नामा बावबायसो आङो। औ बेबो नैबेजोंसो सिदा आरोना नैबे सोनाबनिया दरसान जालायबाय ओमफ्राय नैबे जोंनि आरोना बिसोरो ओरै सोनाबनिया दरसान जालायबाय ओमफ्राय आङो ओरै थांबावनोसै बै बाजैमोननियावहाय मैथा लायनोसै आङो। थांसै मैगंआनो जेबो गैथारा ना गोरानसो दं मैथाजों ना गोरान सान्दुं गोसाथार मेंबायबो आङो। बेखौ बावनो फोजोबनोसै लोगोफोर गोजोन्थों।